मिउजिक दामदोंमोनलै मिउजिक थेंक इउ स माच अफानि मेदाम टु लाइक द अनजुमाव थेंक इउ ओरै साहा दामबावगासिनो दं मा होनदों टाइम गैथारा लाइकल' होना थांसै लां बाय बाय अके अके दे थेंक इउ स माच अफानि मेदाम खोनाहैदों ना आरा गान खननाय खोनाहैदों माबा गान दामनाय खोनादों मिउजिक दामनाय खोनादोंना खोनायाखै मेदाम आं फन रायज्लायगासिनोसो जिथिजों भिडिअ कल बाबारे दे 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 लागाव अफानि मेदाम थेंक इउ थेंक इउ मिउजिक खोनायाखैमोन आंलै आं अफसो खालामनोसै नामाथाय आं मदसो होनोसैलै
थेंक इउ स' माच आं गोरिब सफैनो हादों जोंहा थेंक इउ आं मदसो मोनदों मिउजिक दामगासिनो लाइक डाउन थेंक इउ अन फनि मेदाम अन थेंक इउ आं मुद होदोंमोन आरोना ओमफ्राय मा ओंख्रि आदैनो जाथ'वाखै आं दासो न'आव थांगासिनो आरो थाबायगासिनोसो दखाननिफ्राय ओमफ्राय बोरै जाखो आदैनो मुद होदोंमोन आरोना आरो दालाय खोनादोंना खोनायाखै दखाननि गोरिब फोरिया मा होनदों जोंना माजों हाखो ओरै जाथ'वाखै आरोना ओमफ्राय मा होनदों आं गोरिब अन ओमफ्राय उनाव सफैनो हाबाय फनि मेदाम अन आं गोरिब अन फनि मेदाम अन थेंक इउ अन आं गोरिब अन अन आरो आं गोरिब अन थेंक इउ आरो सफैनो हाबाय थेंक इउ स' माच लागाव सालायलायबाय बेनाव हरायलायबाय दे हरायबाय था हरायग्रा मानसि उफाय गैया अन ओमफ्राय आं गोरिब अन फनि मेदाम अन गोरिब अन फनि मेदाम अन थेंक इउ थेंक इउ उनाव अन सफैनो हादों आरो गोदान
RT on ओमफ्राय सानजि बुस्थु सफैनो हादों लाइक डन आं जेबो खोनाया दे आदसा साइलेन्टसो होनबा थेंक इउ आं स्कुलावसो आं गोरिब अन ओपन मेदाम अन RT अन सानजि अन ओमफ्राय सानजिया अके अनल' आं खोनाया दावराव आरो लेमबो अनल' सानजि अन ओमफ्राय जोंहा सोर सफैनो हादों आं बर' आंनि लाइफ स्ट्रिमाव सफैनो हानायखौ जोङो रोजा रोजा साबायखर RT अन बे सोर गोदान सफैनो हादों ओमफ्राय आं गोरिब अन आं गोरिबलायनो आं बर' अन थेंक इउ सोरबा सासे प्रमिला हाय आदा हेलौ थेंक इउ आंनि लाइफ स्ट्रिमाव सफैनो थाखाय गोजोननाय थाबाय आरोना सानजि अन
आरोथि अन ओमफ्राय बोरै दं खबर सबर गेजेरावनो आंबो र' नोंहालाय खबर सबर माबोरै जोंहा दिङा सौफैनो हादों थिंखियाव ओमफ्राय जोंहा प्रमिला पारमिला बसुमतारिया मा होनदों खबरा मोजां दा मोजाङानो दे ओमफ्राय जोंहा मा होनदों अन थेंकिउ लाइक डाउन थेंकिउ स' माच दिङा फंबाय आदैनो ओमफ्राय नै दिङा आगै मा गाबखोनो है बेना सद्रबा बिदिनो गाबखायो गाबग्रा हुदा दंखा बेना मेम सानजि दुखुलै आंहा नो हा दुखु जानाङा मेदाम अन आरुथि अन नेट प्रब्लेम जाबाय आदसा बिदिसो होमबा मेदाम अन ओमफ्राय जोंहा आंबो र' ब्लक होना होनि आं सोरजोंबा लोगो गैयाबा लोगो खालाम दे लोगो खालामना ला मेदाम अन आदैनो बारा दुखु जानाङा दे सानजि अन आरुथि अन अन थेंकिउ थाथ'दो लोगोफोर दब्ला दुब्लि खारबोनां